दा जोंनि फेरेंगा सारा आमथिखा नावबाजों नाव बारनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै आमथिखा नावबाजों नाव बारलांसिगोन आरो सारा थाबायखाबायसो हनै सारा जोंना नाव बारलांसिगोन आरो दिनैहाय फाथाबारिनिफ्राय आमथिखा उफाय गैया दैलां हालां इमारजेन्सियावहाय नाव बारस'नांगौबो जायो नाव घाट मोनफैबाय फैयै फैयैहाय नाव बारसिगोन आरो लोहो नावनि गुन्दै जाग्रा नादा हा दा साराबो बारगोन साराबो बेजोंनो बारलांगोन आरो उनजोंसो गाखोसिगोन बेखालि अबेसे मबाइलाबो आलेंगोन औ दे लेखायानो बयाम बुंनायसै ने आरो जावजेनबाय बारलांसिगोन आरो बैयाव गंसे बारबावनांगौसो नै बेखौ बारखांनानैहाय नावआनो गङैखा हगारबाय सानजाजों एसे फैबावनांगौ मानसिया मोनसिगोन बे गंसे दं गोसोम गोसोम मानसि गोथौखा माथो फंसे बारखांबाय आरो खंसे दंबावसो बैयाव खंसे दा बै गारिया सारखौ नेगासिनो दं आरो बैथिं खंसे बारखांबाय आरो खंसे दंबावो लास्ट जोबथा गंनै गंनै बारखानांगौ आरो नावखौनो औ आं थांफिनगोन बिसिम गारिसिमल'
그래. 선생님 리시브 클랑크리네. 네. Cái xin lỗi cái ăn nữa. Ora. 말리 비타라. Ăn đi ta. 네. 고소한 바이. 국내 나와 나고. 아, 이니 그냥 우리 이리 피네세. Garden gì. Thế hả? Lấy đứa. Không. Là nhớ vậy. Mà lim chặt thằng cái nào rồi. Từ này thôi bộ như đình nắn lại. Hiện rồi sao mấy hay xe này đi mày đấy. Ví dụ như giờ lâu phải cái băng đông mong chỉ giờ lâu phải. Không vậy.